खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 8 मे 2021 शनिबार खालि सानसेनि बुरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां खाबु मोननानै गोसोखौ दिनै गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गुबुनजों अनसायजागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोजोननि आंखाल जागोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा गोमाजानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। सोरबा लोगोजों थगायजानोबो हागौ। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोआव जिंगाया बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उरां फारां जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हानाय नङा। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु आरो आला खाला मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिसिनाजों गोबां रोखोमनि देहायारि जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनायनि आंखाल फैगोन। गावजों गाव एना एनि जानो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांगोन। सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां जेंनायाव गोग्लैनांगोन। गोसोखौ बेले बेजे मोनगोन। माखौबा साननानै गोसोआ दिनै दरसि जागोन। गोजोननि आंखाल जागोन। मावनो लानाय खामानियाव गोबां जेंना जेंगोना आरो हेंथा नुजाथिनो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। जायखि खामानि मावा मानो दिनै हारसिङैनो मावनांगोन आरो हारसिङैनो नाजानांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। बिदा फंबायजों अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्राबो फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हानाय नङा। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बहानिफ्रायबा
हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बहाबा थांनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि लुबैनायफ्रा जाफुङो आरो गोसोनि साननाया जाफुंगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। अदेबानि मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन आरो मोजाङैनो जाफुंसारगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव जिंगाया बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोब्राबै मावनांगोन। रांखावरियाव जोबोर मोजांद्राय नङा। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। हरखाबै माबा मोनसे जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। सुथुरा बांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा गोमाजानो हागौ। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि खाबु जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन।
मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा फोरमायोब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन देहाया दिनै मोजां थागोन रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआ दिनै जोबोर अहंकार जानोबो हागौ सोरबा लोगोजों रायखुमा जागोन गोसोनि साननाया टेबोर नांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।